थ' नोंथांमोन बोरै दं? नोंथांमोनखौ आं फिन लोगोसे बरायनाय जाबावबाय। आं दिनै सावरायगोन दा आथिखालाव जाबाय थानाय बांग्रिनि खोथा। नोंथांमोना साननो हागौ दिनै जेबो बांग्रि मावाखै, मा बांग्रिनि खोथा जालाबायखो बेलाय? ना बेना दिनै खर'नि थारा दोंसो जबायो नामा? बेबायदि साननो हागौ नोंथांमोना। दे गाइसफोरा भिडिअखौ जोबजासे नायलांसै, रावबो स्किप खालामा जासे, होनब्लासो नोंथांमोना बुजिगोन। आरो बे भिडिअखौ मोजां साननानै नायब्लासो हटस्पटआ कानेक्ट जागोन आरोना, नङाबाथ' कानेक्टआनो जाखानाय नंखाया। आरो बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना हो आरो नोंनि थाम्फैफोरनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना। भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गाइस। आं दिनै सावरायनो आखायाव लादों सिख्लाफोरनि हाफ पेन्ट खान्दा गाननायनि सायाव। मिथिबायना गाइस, आं दिनै गाज्रिबाबो मोजांबाबो बुंगोन। बेनि सायाव जेबो बुंनो खोथायानो गैयामोन गाइस। नांसिगोन आरो उफाय गैला, जों बेबायदिखौ सुद्रायनो नङाबा जों मानि थाखाय रस्टार जादों। नङा होनलाय गाइस, आं दिनै हले मिटारा दावखोजोबखानायखा। दे होनबालाय वाइफाइआ कानेक्टआव फैसिगोन आरोना। ओरैबायदि सिख्लाफोरबो दङ, आं बेखौ बोरै बुंबायनानै बेनिफ्राय फैसा थाखा बोरै देखावनो हागोन बेबायदि सानग्राबो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव। ओमफ्राय हिनजावफोरा ओरैबायदि सानबावो जानो हागौना, है बे सर्ट ड्रेस गाननानै थांनायालाय माथो जाखो, जेबो जायाना बियो। नोंसोरो बेबायदि सानबा बुहुद गोरोन्थि। ओरैबायदि बुंबावगोन जोंखौसो, जोंनिसो बडि, जोंनिसो सोलेर बायदि बायदि। नोंसोरो बेयाव बुंनो मा खोथा दङ, गुन्दा बैथाला बायदि बायदि आरोना। बेयाव बुंनो जेबो खोथा गैया जोंहा। नोंथांमोना माथो खोथाखौ माथो बुजिया? दे होनबालाय खोनासंबानो जाबाय, सर्ट एक्सप्लेन खालामनानै होनि आं। नै जोङो लाइभ प्रुफ नुबोनाय, जोङो मिसाखौ मानो बुंनो। आजिखालियाव 100% 10% मोजां जायो, मिथिबायना? आरो आं नुबोखानायबो। थारमाने खोथाया जाहैबाय, गाव थांनो ओंखारनाय मानसियानो उनथिं जाना नाहरबावगोन आरोना, ओमफ्राय मेगनखौ आफार दिफा खालामगोन। थारमाने मेगनखौ मोजां फकास खालामनानै नायगोन आरोना, गाहायनिफ्राय गोजौसिम बेबायदि आरोना, बेबायदि नायलाबायगोन आरो गोसोबायदि नायलाबायगोन। आरो बोरायफ्राबो दंखायो नालाय, बेफोरथ' डेन्जारबावसो। बिसि फिसा थाखानायबाबो मालाय देलों सिख्लाखौ नायनायाव दङ आरोना। आरो बेयाव माखासे बिबौफोरखौ बुंनाय जायाखै दे, जाय गाज्रि बेखौसो बुंदों आरोना। आरो ओरैबायदि हौवाफोरबो दङ, है गानथों बिनि सायाव बुंनाङा, जेबो मोन्थाय गैया आरोना, जेबो साननाय गैया, आंहा बिनि बडिनि सोलेरखौ मोनजाखांबानो जाबाय आरोना। बेबायदि सानग्राबो दं आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव। बेनिफ्राय बेखौ जाखांबाथाय गुबुन सासेखौ लानोसै आरोना, बेबायदि बुजिदों नोंथांमोना एसे। नै सिख्लाफोर, आजिखालिनि जुगाव रावबो आंनि नोंनि जानानै बुजायनो फैया, गाव हारसिंनो सोलायनाय लाबोनांगौ आरोना जोंनियाव। गार्लस बयस, आजिखालिनि बे जुगाव रावबो मोजांखौ बुजाया, मिथिबायना? गाज्रिखौसो बुजायग्रा दङ आजिखालिनि जुगाव। दे दिनै भिडिअआ बेखिनिसै गाइस। नोंथांमोना भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनबायबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होदो आरोना। आरो बे भिडिअखौ गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारिना थां, जेबो फाराग गैया आरोना। मोजांफोरा मालाय लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामखागोन, मिथिबायना गाइस? मोजांफोरनि सायाव फोथायनाय दङ, मिथिबायना? गुड बाय, बाय बाय।